Good morning everyone. दिनै माने सरस्वती फुजा जोङो गोदो एलपि स्कुल फरायनाय समाव माने सरस्वती फुजा जाबाथाय माने बिमा सरस्वतीया जोंखौ लेखा गोरों खालामथों होननानै जोङो स्कुलाव बिदिनो फुजा जायोमोन आरो एमइ स्कुलफ्रावबो जोङो फुजा होबोनो मोन्दों हाई स्कुलावबो जोङो फुजा होबोनो मोन्दों ओमफ्राय एलपि स्कुलाव फार्स्ट जोङो फरायजेनबा बिदिनो बिजाबफोरखौ जोङो बावोमोन आरोना बिमा सरस्वतीया जाहाथे जोंखौ लेखा गोरों खालामथों होननानै दाथ' फरायनायबो गैला माबो गैला दा माने जोंहा बिदिनो मन्दिर दंखायो नालाय न'आवनो दा आङो मन्दिराव बिबार बावनो होननानै फुजा खुलुमनो होननानै आङो माने दुगैखांबाय रेडि जाबाय आरोना दायो दुगैखांनानै बेनिफ्राय जोंहा दिनै आफानि बिनानाव जिनाखि आनै बिस्रा आनैमोनहा दिनै आमाइमोनहा न' गोदान बानायदों नालाय बेखौ दिनै अपेनिं खालामगोन आरो बेहाय एसे भिडिअ बानायहैगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जानो हागौ आरोना आमफाया खुलुमखांबाय नै खुलुमनानै फैखांबाय बियो दायो आं खुलुमहैनोसै मन्दिर दंखायो नालाय जोंहा बेहाय आं दा मन्दिराव फुजा हैनोसै आरोना न'आव आङो फुजा होना फैखांबाय दिनैथ' सरस्वती फुजामोन नालाय नै फोथाबो लाबाय आमाइमोनहा नै माने दिनै न'खौ अपेनिं खालामसिगोन आरो बिस्रा न' लुनाया जाजोबखांबाय नालाय फिथा हास'गोन दायो नै बिथिं बेनो आरोना बोरो सोर हास'गोन फिथाखौलाय आमाइ हास'गोन हा आमाइ हास'गोन दा बिदि जाबाय आरो लुक्सआ टाइल्स लागायाखै नामा नै बिलुनजों साजायदों खावसे दंबावो सिलिं होथ'वाखै माने दिङाबो नैबायदि रिगि रिगिलाय डिजाइन जैग' होग्रोसिगोन दा जैग' होथ'वाखै न' गोदाननि मोनबेसे रुम बेहाय मोनसे नैबे मोनसे रुमा मोनबेसे दंलै मोननै मोनथाम नैबे किटचेन मा केक हालायगोन नामा केक हागोन फुजा होखांबा नैलाय केकआव बोरो खेवदो नायनोसै केकखौ आं सिलिं होबाय सानदोंमोन सिलिं होथ'वाखै माने उनाव होसिगोनदां दायो माने हाबग्रोसिगोन आरो वायरिं खालामखांजोब्बाय नैबेहाय वायरिं कालार होबानो मोजां नुसिगोन कालार होथ'वाखै खामानि दंबावो 6टा रुम 6टा न' गोदान अपेन खालामसिगोन दायो हाबसिगोन आरो दिनैनिफ्राय बानजाथाव दिनैनि बे आंनि न' बेखेवनायाव आंनि गासै न'खरनि बाय बाहागि जाथि खुरमा आरो आंनिनो गुरु आफा बेखौ हांख्रायना लाबाय गासिबो न'नियानो गोजा बेखिनियाव आं दायो गिबियाव अर फोजोंग्रोनो सानदों प्रथमाव गुरुनि आखाइनिफ्राय आङो अरखौ फोजोंग्रोनो सानदों जेवारिखौ मोनसे ओमफ्राय आफा फैदो ओमफ्राय आमाइ मोनसे बुङो ओमफ्राय बार गैया मोनसेखौ आफा संदो मोनसेखौ आफा
जोंना बर'नि माबा लाग्रोबाय नोंहा गामिनि प्राइम मिनिस्टार राष्ट्रपतिया फैयाखै अटल बिहारि वाजपेयीया 이거 소마이 되는 나는 이렇게 그래. hem jalan ke प्रश्न के बता सेथिया बाथ्राखौ आं बेयावनो दोनथ'बाय आरो नैथियाव दा आंनि बिमा आमाइखौ गांसे आर'नाइजों आंनि बिसिखौ मान बावनो थाखाय आरो आंनिनो बैसागु आफानो गांसे आर'नाइ मान फालि बावनो थाखाय आरो बे गामिखौ गोख्रोङै सामलायलांबाय थानाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि श्री सालाम नार्जारिखौ गांसे आर'नाइ आमाया दाना फिथाइखौ हादो Om Shanti, Om Shanti, Om Shanti, Om Apa no? न'नि लुक्सआ बिदि जाबाय आरोना ओइ लाजोबनो हाया ड्रनजोंबासो लाजोबनो हागौमोन गोजौनिफ्राय देखायनो हागौमोन मबाइलजों जायाना बिबारखौ आलायजोबगोन आरो बे बिबार साजायगोन बेलुना बेरफुगासिनोलै
केक हासिगोन दायो दे हादो न' गोदाननि दे होनबालाय एसे इउटुबार एसे माबा हा मा होनना बुंदों न' गोदान अपेनिं खालामनायनि केक हासिगोन दायो हाबाय आरो दे हादो मा बुंलायनांगौ बयबो मिथिखाजोबनायसो न' गोदान माबादों होननायनि मिथिबावना जाबाय दे नोंसोर सानैजों जालायगोन दे दौदोब्रा दौदो आया बे बुस्थुखौ जाय दे गावदो दे गावदो हमनो साइडआव गाव साइडआव माबि Shampoo sama ada bilang. Shampoo mana?